दिनै जाख्ल'नायनि दायाव सानै मावख'गिरिया हमजादों। जाख्ल'ग्रा बेरेखा हानजानि संदाननाया गोख्रोङै सोलिगासिनो। हमजानायफोरनि सासेया दिमा हासावनि आरो गुबुन सासेया टिहुनि। साख्रिआवलाफोरनि जाख्ल'नायनि हेंथायै गोख्रों राहा लाबोबाय थानाय समावनो फिन दिनै दिमा हासाव जिल्ला PWD R&D बिफाननि एक्जिकिउटिभ इन्जिनियार मनज कुमार सइकियाखौ जाख्ल'ग्रा बेरेखा हानजाया हमो। सासे सुबुंनिफ्राय मोननांगौ बिलखौ होनायनि मुङाव 10,000 रां लानाय समावनो जाख्ल'ग्रा बेरेखा हानजाया हमो। गुबुन फारसेथिं नलबारि जिल्ला सिंनि टिहु रेभिनिउ सार्कोल मावख'नि लाट मण्डल देबाशिस बर्मनखौ टिहु सार्कोल मावख'नि लांगोनायाव थानाय कम्पिउटार सेन्टारनि बिगोमा नयन बर्मननि आखाइजों 5,000 रां लानायनि दायाव हमो। लोगोसेनो कम्पिउटार सेन्टारनि बिगोमा नयन बर्मनखौबो लाट मण्डलजों लोगो जाना जाख्ल'नायजों लोब्बा थानायनि दायाव जाख्ल'ग्रा बेरेखा हानजाया हमो।